गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनि बावहरनाय जाबाय आरो जों निउ बासबारि गामिनि आरो नैबे दैनि नामा देखा-दामब्रा दै जों गोदो गोदायनिफ्रायनो 1980 सननिफ्रायनो जोङो बेहाय रायजो जादों जोंनि गामिया नैबे दै बारनायनि बासबारियानो आरो जों बिनिफ्राय जुदा जानानै बिमा बिफानिफ्राय जुदा जानानै बेयाव खारस्लायलांदों दा जोंहा बुहुद समयसा दङ जों बे 1980 मायथाइयावनो जों बे निउ बासबारि गुदि फरायसालि गायसनदों बे दासिमबो थांनाय नैबे माखासे समनि गेजेराव जे माखासे फरायसालिफ्रा जालांबाय जोंना एबारावबो गैया आरो बे देखा-दामब्रा दैयाबो सानसेखालि मा 2016 ना बेसेबांबायाव प्रमेला रानि बायद'आ बाव फैदोंमोन औवा दालां लुनो 40,000 फैसा होलांदोंमोन आरो ओमफ्राय जों रायजो राजाया आजावाखै मानो होनोब्ला बेखौ 40,000 जों लुनो हाया मावथारनांगौब्लाबो जोङो खना बांगाना लानांबाबो सप्तासे बा औवा बायनायावबो थोआबा आरो बे 40,000 फैसाया बेखायनो जोंनो बे फैसाया थोआ आरो जों गरिब गुन्द्राफोरखौ जों सानसे खना बांगाना लानानै बुख्रेब सुख्रेब होखांनो नांगौथाय जोङो लुवा होननानै जों आजावाखै ओमफ्राय साफा सानै गावसिनि सापर्टार मानसिफ्रा आजावनानै लाखिदों आरो ओमफ्राय मा खालामखो जों मिथिया उदिसबो लायासै आरो दालांखौबो लुनो हाखाया होननानै जों लुनाय जायासै आरो दा फैबाय थानाय समाव जों जाय बिजाथिया जोंनो मोजां खामानि मावनानै होगोन बेनि दायथ' जाय लागोन खोथा होगोन बेनोसो जों बहर होगोन आरो नङाबा जोंनि बे निउ बासबारि गामियाव 95 न'खर दङ जों बहरखौनो होथाया होननानैबो जोङो रायजोयैनो मोनसे सिदानथ'बो लानाय जाबाय आरो रायज्लायबाय जोङो दा बेराफारसे जोंखौ BCDC हिसाबैबो उल्थापानियावसो हरनाय जाबाय जोङो बासबारि बद्रामपुर प्राइमारिजों नांथाबनानै खामानि मावो नाथाय जोङो सिगाङाव हरबाय एबाराव बासबारि बद्रामपुर BCDCजों थाफानो मोनगोन होननानै जोबोर आसा आरो गोसो गुदुङै जों खामानि मावदोंमोन पार्टिनि जानानै नाथाय एबारावबो जोंखौ हरबावनायाव जोङो जोबोद दुखु मोनदों दा जोङो उल्थापानि BCDCजों हरनायाव जोंहा गोजोननाय गैया आरो जोङो बाहाय उल्थापानिनि चेयारमेनखौ जों लोगो हमहैनांगौबाबो गोबां रांनि खरसा थांलाय फैलाय बाहाय 50-60 थाखा थांगासेयावनो बिदि लायो आरो भाराया बेखायनो जोङो गोजोननाय गैया बे दैया जेनेबा दैज्लां समाव माबायदि जायो दैज्लां समाव बिराद गिदिर देरो आरो सानसेखालि सासे मानसि थैगुलायबाय आरो बे दै बारनानै दाना अखानायैसो नागिरनानै मोनबाय खांख्राइ खेबलि जागुलायदों आरो बे मानसि गोथैया होमबा थांलाय फैलाय हान्था मेलाया दैज्लां समाव सोलिथाया जाया ओरै दिग्लिजों फरेस्टआ लामा खोना होदोंमोन बेबो दैज्लाङाव बायफ्लंबाय दा जेबो लामा गैथायला आरो गारि मटर सोरगिदिं जेरैबो बेंखन जाजोबनाय बे दैजोंनो दा आं मालाय मा बुंनो फैबाय थानाय समाव जोंनि मोजां जाय खामानि मावगोन बेखौनोसो जों बहर होगोन नङाबा जोङो बहरखौनो होथाया होननानै जोङो दायथ' लाबाय आरो BCDCखौबो जोङो हायोब्ला जोंखौ थाबैनो बे ओरै जोंनि बासबारि बद्रामपुरजोंनो लाफायो नङाबा जोङो गोजोननाय गैया आरो जों बहर होआ बासबारि गामि हिसाबै जोंनि माखासे गामिनि प्रब्लेम माखासे डेभेलपमेन्ट जायै बे बुस्थुआ जोंना नैबे देखा-दामब्रा दैया जोंनि सारिगिदिं निउ बासबारि गामिखौ बेंखननानै थानाय मोनसे दै दा बे दैखौ बारनो थाखाय जोंहा जेबो सुबिदा गैया जेरै लोमजाबा साजाबा डक्टरनाव लांनो बालायलायनानैसो बारहोनांगौ आरो दैलांबाथ' उफाय गैया नोङो मुलि लायनानै दौफैनांगौ जायो आरो डाक्टारनिसिम लांनो उसुबिदा आरो जोंहा बे जोंनि निउ बासबारि गामि हिसाबै जोंनाव गोबांथार स्टुडेन्ट दं LPआव फरायनाय MEआव फरायनाय हाइ स्कुलाव फरायनाय सोरबा कलेजाव फरायनाय बिसोर गथ'फ्रा थांलाय फैलाय जुदि बे गामिनिफ्राय जुदि गारि गाखोहैनांगौ जायोबा 1 किल'मिटार गोजान थांनानै गारि गाखोहैनांगौ जायो दा बे गथ'फ्रा बे दैखौ बारनो थाखाय गामसा गस्ला जुथा लंपेन्ट खुनानै न'निफ्राय गामसा गानबोनानै बै मटरसिमावसो ड्रेस गानहैनो मोनो आरो सिलांजोबो सोरबा जुदि गाननानै फैयोबा सिलांजोबो आरो स्टुडेन्ट गथ'फ्रा बिदि सिनाय ड्रेसखौ गाननानै सोरबा थाङा आरो गिदिंनानै फैफिनो आरो नैबे जोंनि गामिनि माखासे प्रब्लेमा बे देखा-दामब्रा दैयाव जोंनाव टटेलि दालां गैथाया बे दैया 10 नाम्बार टु 9 नाम्बार राइटसिम मोनसेबो दालां गैथाया दा 10 नाम्बार टु 9 नाम्बारसिमावनो जोंनि निउ बासबारि गामिया बे दैनि गेजेराव दा बेनि असिलायै जोङो सरकारनिसिम बेखौनो दाबि खालामनो लुबैदों जे बे जोंनि निउ बासबारि गामिनि जे देखा-दामब्रा दैनि दालां
बेखौ जोंनो सरकारा बानायना होनांगौ। आं बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंगोन सरकारा जोंनो नैबे जोंनि निउ बासबारि गामिनि जे दालां बेखौ बानायना होनांगौ। बेहाय जोंहा बिराद जेंना जायो आरो माखासे हाथाय बाजार खालामनांगौबा माइ बेसर फाथो लांनांगौबा जोङो एकदम बाननानै बारहोनांगौ जायो। मालाबा दै देरनायखौ नेनानैसो बाजाराव लांनांगौ जायो आरो बेबादि दै देरफुनाय समाव जुदि बाजार जायोबा बै नेनानैसो दै राननायखौ नेनानैसो बाजाराव लांनो मोनो आरो बेबायदि। आरो दा जोंहा माखासे गामि डेभेलपमेन्टनि खामानिया जोंनाव मोनसेबो जायाखै। दा जोंना गामि निउ बासबारि गामि हिसाबै कारेन्टआ जाबाय। दा जोंनि निउ बासबारि गामियाव मोनथाम लाइन दं हिसाबै खावनै लाइना अलरेडि कारेन्टआ जोंनानै दङ आरो खावसे लाइना जायाखै। दा बेखौबो जोङो सरकारनिसिम दाबि खालामनो लुगैदों। जुदि गामि हिसाबै जुदि खावनैया जाबायबा बे खावसेया मानो थालांखो बेबो जोंनाव सोंथि जादों आरो जोंथ' मिथिया थिकादारफ्रा मारै मावना गालांखो खिन्थु जों मोननो लुबैदोंमोन। जों गामिनि रायजो राजाफ्रा खावलायदोंमोन जोंनाबो मोननांगौ एखे गामि बेबादि हिसाबै जों बुंदोंमोन। दा जोंनि बुंनायखौ थिकादारफ्राबो खेरखेरायासै आरो माखासे बिसोरनाबो डिपार्टमेन्टनिफ्राय मा जाखो बेखौ जों मिथिजोबा आरो दायो जोङो सरकारनिसिम बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि गामि जौगाथायनि गेजेरजों गामि जौगाथाया जेब्लाबो बे मिडियानि गेजेरजों जानांगौ। आरो बे मिडियानि थ्रुयै आं बुंबावगोन जोंनि गासिबो गामिनि प्रब्लेमा बे सल्भ जानांगौ। आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि गासिबो जुदि प्रब्लेमखौ सरकारा जुदि मोनसेबो गनायाबा जोङो निउ बासबारि गामि हिसाबै जायखि पार्टियानो जाथों जों भट होनाय नङा। आं बेखिनिखौ बुंनानै दामब्रा दैयाबो देरा नङा देरो आरो जोङो डिलिभारि लांगोन लोमजागोन साजागोन आरो मटर गारि गैया जोंनो जिथु लामा दालां बानायना होआबा माबा बानायनानै होफै जोंनो नाव जाखाय नाव लाबो जाहाज लाबो जोंहा दैया गिदिर जायो जों माइ गायनाय उन्दैफोर स्कुलाव दोनलांनाया बुहुद जारला जायो। नंगौना नङा हाथाय जायो जोङो बुरि बेन्थ' आरो बहाय रायजो जानाया जोङो 80 बोसोरनि बारबायदां बारबाय 80 बोसोर बारबाय ओमफ्राय जोंनाव नायफैयो जाया दालाङा लामाबो जाया दालांबो जाया बे दामब्राया देरोना दैया बैसागनिफ्रायनो देरनोसै जाबाय। स्कुल फरायग्राफोरनि थाखाय जेंना गोलैयो बे दैया स्कुल फरायग्रा ओइसिनि जायोबा होमबा बे उन्दैफ्रा बोरै फैनो हानो देरो होमबा बिमा बिफाबो खामानि दं दोनफैनो हाया। औ हाया दैया ओमफ्राय दा एसे एनै बानायना हरदो जाम्फै बान्दो आरो दालां बे देखा दामब्रा दैया बुहुद देरो।